जोङो सिलाबथा दखरा हिसाबै बड'फा गोजोन सोलायनाय मावथांखि बेखौ थांखि खालामनानै देग्लायजों जों बोसोरथाम जाबाय। बोसोरथामसिम जोङो मोनसे नोजोर आरो थांखि होनानै जों बे जोलुर बादायलायनायखौ जों होनाय जादों। जों दखरा सिंनि जेसेबां बर' गामि दङ बे बर' गामियाव थानाय लाइमोनफोरखौ जों बोखांना लाबोनानै गोजौ लेभेलसिम थांहोनो हानाय मोनसे पर्याय लेभेलखौ जों सिन्था खालामनानै बे खेलाखौ जों लागासिनो दङ। फैयै फैयै देग्लाय जों बोसोरथामाव आगान होफैबाय। जोङो दिनै बे खेलखौ होनानै जोबोदखिनि गोजोननाय मोन्दों जोङो। जोंनि गेजेराव ओरैबायसा मोनसे प्लेटफर्म नांगौ जाय प्लेटफर्माव जोंनि गथ'फोरखौ गेलेहोनानै जों बादायहोनानै जों चेम्पियन लेभेलसिम जों लांनाय मोनसे परिस्थिति नांगौ। नाथाय बे प्लेटफर्मखौ जोंना नागिरना मोना। थिग बेनिखायनो जों सिलाबथा दखरा हिसाबै गोबांखिनि खस्थ' खालामनानै दिनै जों बोसोरथामसिमलागै फैयै फैयै नैबे पर्यायाव मोनसे प्लेटफर्म जों होबाय। जाय प्लेटफर्मनि गेजेरै गावनि रोंगौथिखौ देखायनानै जोंनि लाइमोनफोरा इयुनाव आरो साबसिन हामसिन मानसि जाहैनो हागोन बेखौ जोङो खालामगासिनो दङ। आरो जोंनाव गासै दखरा हिसाबै गोबांखिनि बर' गामि दं। नाथाय मोनफ्रोमबो गामिया दिनै पार्टिसिपेट खालामनो हायाखैब्लाबो जोंनाव खावसेनि बारा गामिफोरा फैनानै दिनै बेयाव बाहागो लाफैदों। गासिबो फैदों गावसोरनि मेहेर गोनां बा बेसेन गोनां खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै लाइमोनफोरा बेयाव फैनानै ज' ज' दिनै पार्टिसिपेट खालामफैदों। आरो लोगोसे जों मोनसे खोथाखौ आरो गोजोननाय मोनो दिनै लाइमोनफोरा जौ जुवा ड्राग्सनिफ्राय बाइक एकदम आनस्पिड सालायनायनिफ्राय जानगार जानाय बिथांमोननि गेलेनायाव गासिबो बिसोर पार्टिसिपेट खालामदों। दिनैनिफ्राय जोंना दिनै फुटबला जागायनानै 15 आगस्टसिम जोंना जागायगोन। बे बुस्थुआ जों कन्टिनिउ सानब्रैहालागै जों बे बादायनायखौ जों होगोन। जों आसा खालामदों आरो दिनै गिबि खेबनि थाखाय हयथ' बारा मानसि जायाखै। गाबोननिफ्राय लाना 15 आगस्टसिम गोबांखिनि रायजोफोरा फैगोन आरो गोबांखिनि जों रायजोफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन जों बेखौ मिजिंथिदों। देरहानायनि थाखाय माबा मोनसे होदो नामा? जोङो बेखौ ओरैनो बुरखाय बान्था मोनसे दं जोंना। जाय हान्जाया देरहागोन जों बिथांमोननो 10,000 नोगोद रांजों लोगोसे ट्रफि मोनसे होनाय जागोन। आरो जाय रानार्स आप नैथि मासियाव देरहागोन बिथांमोननो जों 6,000 रांजों लोगोसे ट्रफि होगोन। आरो बेस्ट प्लेयार जाय जोंनि दखरानि गेजेराव बयनिख्रुइ साबसिन हामसिन गेलेगोन बिथांनो जों ट्रफिजों लोगोसे बिथांनो 1,000 बान्थाखौ जों होगोन होननानै जों फोसावनाय जादों आरो। दा दाख्लै जिथु सिमोन साफरियाव जिल्ला लेभेलाव देरहाबोनाय नुदों। दा बिनि सायाव मा बुंगोन? उन्दैनिबो फैबाय थानाय गेलेगिरि बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव गोजौ लेभेलसिम माबायदि लांनो थाखाय नोंथांमोना नाजागोन? जोंना भिजन एन्ड मिसना क्लियार। जोङो लाइमोनफोरजों लोगोसे जोंनि जाखांफुबाय थानाय 13 बोसोरनि उन्दैनि गथ'फोरखौबो जोङो फुटबलनि गेजेरजोंनो जोङो जौगाहोनो जों खामानि मावबोगासिनो दङ। जिल्ला हिसाबै धेमाजि जिल्ला हिसाबै जोंहा बोसोरनैयाव आगान होबाय। बोसोरथामाव आगान होबाय। जों बोसोरथामावबो हयथ' खेबथामावनो जों रानार्स आप जानानै दङ। जोंनाव एसे हयथ' माबा कमि दंबावो। जों बे कमिखौ जोङो रायज्लायगासिनो सावरायगासिनो दङ। सिलाबथा दखरा हिसाबै दाख्लै जिल्लानि जिथुनाखि बानजायनायाव 13 बोसोर बैसोनि फुटबल कम्पिटिसन दं बेयाव जों रानार्स आपखौ बोसोरथामथ' जाबाय जों देरहाबोगासिनो दं। जों आसा खालामदों खालमासि आखौ जों 13 आन्डार 13 चेम्पियनशिपखौ जों चेम्पियन जाना फैगोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो जोंना जोंनि दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव गोख्रों खामानि मावगासिनो दं। जों बेखौ नुनो मोनदों आरो। जोङो सिलाबथा दखरा हिसाबै बड'फा गोजोन सोलायनाय मावथांखि बेखौ थांखि खालामनानै देग्लायजों जों बोसोरथाम जाबाय। बोसोरथामसिम जोङो मोनसे नोजोर आरो थांखि होनानै जों बे जोलुर बादायलायनायखौ जों होनाय जादों। जों दखरा सिंनि जेसेबां बर' गामि दङ बे बर' गामियाव थानाय लाइमोनफोरखौ जों बोखांना लाबोनानै गोजौ लेभेलसिम थांहोनो हानाय मोनसे पर्याय लेभेलखौ जों सिन्था खालामनानै बे खेलाखौ जों लागासिनो दङ। फैयै फैयै देग्लाय जों बोसोरथामाव आगान होफैबाय। जोङो दिनै बे खेलखौ होनानै जोबोदखिनि गोजोननाय मोन्दों जोङो। जोंनि गेजेराव ओरैबायसा मोनसे प्लेटफर्म नांगौ जाय प्लेटफर्माव जोंनि गथ'फोरखौ गेलेहोनानै जों बादायहोनानै जों चेम्पियन लेभेलसिम जों लांनाय मोनसे परिस्थिति नांगौ। नाथाय बे प्लेटफर्मखौ जोंना नागिरना मोना। थिग बेनिखायनो जों सिलाबथा दखरा हिसाबै गोबांखिनि खस्थ' खालामनानै दिनै जों बोसोरथामसिमलागै फैयै फैयै नैबे पर्यायाव मोनसे प्लेटफर्म जों होबाय। जाय प्लेटफर्मनि गेजेरै गावनि रोंगौथिखौ देखायनानै जोंनि लाइमोनफोरा इयुनाव आरो साबसिन हामसिन मानसि जाहैनो हागोन बेखौ जोङो खालामगासिनो दङ। आरो जोंनाव गासै दखरा हिसाबै गोबांखिनि बर' गामि दं। नाथाय मोनफ्रोमबो गामिया दिनै पार्टिसिपेट खालामनो हायाखैब्लाबो जोंनाव खावसेनि बारा गामिफोरा फैनानै दिनै बेयाव बाहागो लाफैदों। गासिबो फैदों गावसोरनि मेहेर गोनां बा बेसेन गोनां खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै लाइमोनफोरा बेयाव फैनानै ज' ज' दिनै पार्टिसिपेट खालामफैदों। आरो लोगोसे जों मोनसे खोथाखौ आरो गोजोननाय मोनो दिनै लाइमोनफोरा जौ जुवा ड्राग्सनिफ्राय बाइक एकदम आनस्पिड सालायनायनिफ्राय जानगार जानाय बिथांमोननि गेलेनायाव गासिबो बिसोर पार्टिसिपेट खालामदों। दिनैनिफ्राय जोंना दिनै फुटबला जागायनानै
15 आगस्टसिम जोंना जागायगोन बे बुस्थुआ जों कन्टिनिउ सानब्रैहालागै जों बे बारायनायखौ जों होगोन जों आसा खालामदों आरो दिनै गिबि खेबनि थाखाय हयथ' बारा मानसि जायाखै गाबोननिफ्राय लाना 15 आगस्टसिम गोबांखिनि रायजोफोरा फैगोन आरो गोबांखिनि जों रायजोफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन जों बेखौ मिजिंथिदों। देरहानायनि थाखाय माबा मोनसे होदो नामा? जोङो बेखौ ओरैनो बुरखाय बान्था मोनसे दं जोंना जाय हान्जाया देरहागोन जों बिथांमोननो 10,000 नोगोद रांजों लोगोसे ट्रफि मोनसे होनाय जागोन आरो जाय रानार्स आप नैथि मासियाव देरहागोन बिथांमोननो जों 6,000 रांजों लोगोसे ट्रफि होगोन आरो बेस्ट प्लेयार जाय जोंनि दख'रानि गेजेराव बयनिख्रुइ साबसिन हान्जानि गेलेगोन बिथांनो जों ट्रफिजों लोगोसे बिथांनो 1,000 बान्थाखौ जों होगोन होननानै जों फोसावनाय जादों आरो। दा दाख्लै जिथु सिमोन साफरियाव जिल्ला लेभेलाव देरहाबोनाय नुदों दा बिनि सायाव मा बुंगोन उन्दै फैबाय थानाय गेलेगिरि बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव गोजौ लेभेलसिम माबायदि लांनो थाखाय नोंथांमोना नाजागोन? जोंना भिजन एन्ड मिसना क्लियार जोङो लाइमोनफोरजों लोगोसे जोंनि जाखांफुबाय थानाय 13 बोसोरनि उन्दैनि गथ'फोरखौबो जोङो फुटबलनि गेजेरजोंनो जोङो जौगाहोनो जों खामानि मावबोगासिनो दङ। जिल्ला हिसाबै धेमाजि जिल्ला हिसाबै जोंहा बोसोरनैयाव आगान होबाय बोसोरथामाव आगान होबाय जों बोसोरथामावबो हयथ' खेबथामावनो जों हयथ' जों रानार्स आप जानानै दङ जोंनाव एसे हयथ' माबा कमि दंबावो जों बे कमिखौ जोङो रायज्लायगासिनो सावरायगासिनो दङ सिलाबथा दख'रा हिसाबै दाख्लै जिल्लानि जिथुनाखि बानजायनायाव 13 बोसोर बैसोनि फुटबल कम्पिटिसन दं बेयाव जों रानार्स आपखौ बोसोरथामथ' जाबाय जों देरहाबोगासिनो दं जों आसा खालामदों खालमासि आखौ जों 13 आन्डार 13 चेम्पियनशिपखौ जों चेम्पियन जाना फैगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव गोख्रों खामानि मावगासिनो दं जों बेखौ नुनो मोनदों आरो।